बे खोथायाथ' ओरैबायदि आसरित गोजोननाय। This is the first time going to be in our BTR. बिराद गोजोननाय मोनदों जों आदाजों आंजों जों लोगो मोनबा मोजां रायलायबाय थायो बे खोथाखौ। दिनै जोंनि हालामावनो नैबे सेरफांगुरि ओनसोलाव जे सिनेमा हल गायसनफैबाय दिनै जोंनि बिटिआरनि चिफ सार प्रमद सारा बेखौ जोङो बिराद गोजोननाय फोरमायदों आरो बिराद मोजां मोनदों आरोखि। ससाइटि बिल्डिंनि फारसे नोंथाङाबो सासे सिनेमा बा मोनसे बेखौ आं फोरमायनो सानो जोंनि साननाय हनाय जानाय लोंनाय मावनाय दांनाय गासैखौबो मोनसे फिल्म मोनसे सावथुननि गेजेरजों जोङो फोरमायनो हायो आरो बे सावथुनाव नायब्लानो जोंखौ सिनायगोन आरोखि। बेयावनो गासिबो जोंनि गासैबो गोसोनि साननायनिफ्राय लानानै थैनि ब्रेननि अल खामानिया मोनसे हारिनि सावथुनजों गोसारो आरोखि। आं बेखौ फोथायनाय दङ। बर' सावथुन मुलुगाव माबायदि बे सिनेमा हला जोंनि बर' फिल्म प्रडिउसारफोरनि एक्टर एक्ट्रिसफोरनि थाखाय आरो जोंनि जे दावगाबोबाय थानाय फैगोन जे फिउचार आर्टिस्टफोर प्रडिउसारफोर बिथांमोननि थाखाय आरो जोंनिबो थाखाय बिराद मोजां हेफाजाब जागोन। मानो होनबा दा इउटुबावल' फेसबुकआवल' नायबाय थानाय जायो ओमफ्राय नैबे सिनेमा हलाव जे एसेबाबो थाइसे थाइनै टिकेट दाननानै जों बयखौबो नायगोन आरोखि। बेयाव जोंना एसे माने जोंनि जे ओंखामनि लेभेला एसे बारायहैगोन आरोखि। ओमफ्राय उदै गैयाबाथ' जों मावनो हाया। दा जे उदैनो जे नांगौ आदार बे नैबे सिनेमा हलजों प्रडिउसारफोर आर्टिस्टफोरनि थाखाय एसेबाबो डेभेलपसिन जागोन आरोखि। थेंक इउ स' माच।